खुलुमबाय स्टुडियाव दङ उदांस्रि मोसाहारि नलबारि गेवलां गेलेग्रा फोथाराव जागायबाय खुंगा 30थि बड'फा UN ब्रह्म गल्ड काप बादायलायनाया उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो उदालगुरि जिल्ला गेलेमु गौथुमनि जथाय बानजायनायाव गुबुन बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो मोनसे गाबगोनां हाबाफारिनि गेजेरजों उदालगुरि सहरनि सानजा फारसे थानाय डायमन्ड इंराजि फरायसालिनि साखाथि नलबारि गेवलां गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय जागायजेनबाय खुंगा 30थि अल इन्डिया बड'फा UN ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टआ दिनैनि बे गिबि बादायलायनाया जिल्लानि सिङाव थानाय मोननै गोहोगोरा जोलुर हानजा अर्गें क्लाब दिमाकुसि आरो कबिराली क्लाब बे मोननै हानजानि गेजेराव जानानै थाङो मख'नो गोनांदि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर निरुत स्वर्गियारिया बेखेवना होलांनाय दिनैनि बे गिबि बादायलायनायाव अर्गें क्लाब दिमाकुसिया कबिराली क्लाबखौ 2 गल सोनो हानानै नैथि राउन्डनि मासियाव जायगा आवग्रिनो हायो 30थि अल इन्डिया गल्ड काप बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जोलुर बादायलायनाय बे बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय खोब गाजा गोमजायै बेखौ उदालगुरि जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशन आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै गाजा गोमजायै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोसोखांनायाव बे गल्ड कापखौ जागायजेननाय जादों आरो बेहायनो दिनै बाहागो लानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों गोबां बेबायदि अल इन्डिया लेभेलनि फुटबल टीमफोरा बाहाय बाहागो लादों आसा खालामो बे कम्पिटिशना बे गल्ड कापआ मोजाङै मोजां जाफुंसारगोन आरो आङो रायजो राजाफोरखौ खावलायगोन जे नैबे गेलेनायखौ जाहाथे रायजो राजाफोरा लैहोर लैहोर फैनानै नायफैयो खोब मोजां मोनसे बियो अल इन्डिया लेभेलनि जोलुर बादायलायनाय बेहाय अल इन्डिया लेभेलनि फुटबल प्लेयारफोरा गेलेगोन आसामनि गोबां गिदिर गिदिर टीमफोरा बाहाय बाहागो लादों गतिके आं आसा खालामदों जे जोंनि ओनसोलावबो जे मोजां मोजां टीमफोरा बाहागो लादों बाहाय गोबां जोङो सोलोंनो मोनगोन आरो जोंनि गोरों गोरों गेलेगिरिफोरा नेशनेल लेभेलाव स्टेट लेभेलाव गेलेनो मोननायनि खाबुखौ मोनगोन आरो जोंबो बिटिआरनिफ्राय बड'लेण्ड FC मोनसे जों जिहेतु मोनसे फुटबल टीम बानायदों बेबायदि गेलेनायनिफ्राय मोजां मोजां प्लेयारफोरखौ जोङो बासिनानै बड'लेण्ड FCआव जोङो लानो थाखाय बेबायदि माखासे प्लेयार जों नागिरबाय थादों गतिके आसा खालामो मोजां मोजां प्लेयार आरो नैबे अल इन्डिया लेभेलनि 30थि जि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोसोखांनायाव फुटबल टुर्नामेन्ट होनाय बेयो मोजाङै जाफुंसारगोन आं बेखौ मिजिंथियो जिहेतु मोनसे खेला खुंनो थाखाय गोबां रांखावरिनि गोनां जायो बिटिआर सरकारा माबायदि बे नैबे खेलानि थाखाय रांखावथिनि थाखाय बिटिआर सरकारा दासिम बिनि मुङाव 3 लाख थाखाखौ फिक्स खालामनाय जादों आरो उननि समफोराव बे रांखौ जोङो बारायनायनि मोनसे सिन्था सरसा आरो सावरायनायनि गोनांथि दङ जों बेखौ मिजिंथियो खारन मोनसे खेला होनोब्ला गोबां थाखा फैसानि प्रयोजन जायो बे 3 लाखजोंल' बे खेलाखौ फाथिनो हाया बेखायनो उननि समाव बिनि थाखाय सावरायनायनि गेजेरजों बेखौ राहा लानायनि मोनसे बेबस्था लानाय जागोन उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे उदालगुरि जिल्ला गेलेमु आफाद स्पर्ट्स एसोसिएशन जथायै खुंजानाय बर'निनो बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि गोसोखांथियाव जि खुंबोबाय थानाय अल इन्डिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां सनाथि जोलुर बादायलायनाय 2024 बेयो देग्लाय 30 बोसोर जाफैबाय आरो दिनै जोङो खुंथाय आफादनिफ्राय खोब गोजोननाय मोनदों जे देग्लाय बोसोराव जों खोब माने मोजां मोनसे बोथोर आरो साफ्रोमबो रायजो राजानि हेफाजाब मददजों दिनै जोङो 30थि अल इन्डिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट जों दिनैनिफ्राय जागायजेनबाय आरो बेयावहाय अर्गें FC
आरो बिनि हेंथायै गेलेदों कबिरालि क्लाब हाफ टाइम खोब माने गोख्रों मोननै दोलोआ दिनै अपेनिं हिसाबै बाहागो लादों आरो बाखि 6टा बेबायदि आरो बादायारि क्लाबफोर जोंहा दङ जायफोर क्लाबफोरा जथेस्थ'खिनि गोख्रों जोंनि ओनसोलाव मोनसे बाथ्राखौ जों एसे उल्लेख खालामनो नांगोन जे थांनाय समफोराव जों एसे एडभान्सलि खुंबोबाय थानाय जादोंमोन खिन्थु देग्लाय बोसोरावबो एसे नाजानाय जादोंमोन सम आरो बोथोरखौ एसे खाबु लायै लायै जोङो एसे माने लेट जाफैबाय आरो जायनि खारनाव जोंहा माखासे बाहेरनि टिमफोरखौ जों मोनबोनायाव एसे उसुबिदा जाबाय जेराव गुबुन गुबुन स्टेटफोराव दिनै लिगफोरा स्टार्ट जाबाय बिनि थाखाय गुबुन माने हादोरसाफोरनिफ्राय स्टेटफोरनिफ्राय बेबायदि टिमफोरखौ जों मोनबोआखै खिन्थु जिखिनि टिमफोरा गासै 9टा टिमा बाहागो लादों जिखिनि टिमफोरा बेयाव बाहागो लागोन खोब गोख्रों टिमानो बाहागो लादों आरो जोङो खोब मोनसे रमान्टिक गेम बेवहाय जों नुनो मोनगोन दिनैनिफ्राय जागायनानै 29 माने अक्ट'बराव फाइनाल जागोन आङो साफ्रोमबो फुटबल बा गेलेमु आयदाखौ मोजां मोनग्रा जोंनि उदालगुरि बाखि बड'लेण्ड बाखिनि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ नैबे दिनै जि जागायबाय दिनैनिफ्राय लानानै 29 अक्ट'बरसिमहालागै हेफाजाब मददखौ होलांबाय थागोन आरो नोंथांमोननि बाहागो लाफैनाय नायनो फैनाय हेफाजाब मददानो जोंखौ अरायसम थुलुंगाखांनायखौ होगोन आरो बिनि गेजेरजों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि फिल'सफि बिथांनि जि सानस्रि बेखौ जोङो अराय गोथाङै लाखिलांनो हागोन गोसोखांलायनानै बेखौ जाफुंसार होनायनि मोनसे लामायाव जों आवगायलांनो हागोन बेखौनो मिजिंथिदों गोजोनथाव खौरां टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि फुल टिंकि पेट्रल फ्रि एसवेर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन